खन्थाइनि मुं फैमाल मिजिं। संसाराव गावखौ सिनायथि होनो, संसाराव बयजोंबो अनसायजानो, हारिनि राव हारिमु थुनलाइ मुलुगाव गोसारहोनो, सुथुरनि सोबख'नाय नासयनाय गादबनायखौ दबथायनो, फाव फान्दायनायखौ नेवसिनो लादोंमोन आं मोनसे मिजिं, गंसे उदां बड'लेण्ड सोरजिनायनि। देरहानायनि फिरफिला लानानै गोसो जिउ बाउसोमनायमोन जोनोम हादरनि मुङै। थाद'नाय गैयै आंनि दावगानाय, हगार आंनो लामा हगार, बेयो आंनि संबिजितनि मोन्थाइ, बे मोन्थाइखौ आंनो हो। आं रावनिबो आथिङाव गसङा, आंनो नांगौ थार बिजिरनाय। रामोन्दानि उल्था खाजानायखौ नुयोब्ला देहाया गोजांस्रिउ मोनखाङो। थेम्बाखौ जोबथेसालियाव नुयोबोला गोसोआ बागदावखाङो। रजेनि जिनाहारि जानायखौ खोनायोबोला देहानि थैया गोदौग्लाबो, बिखा बिख्लो समफ्ल' मावग्लुङो। बेनिफ्राय उदां जानो नांगौ आंनो, नांथारगौ गंसे उदां बड'लेण्ड। सैथोनि लामाया जोंगा मागा, असैथोनि लामाया खोमसि दरसि, गांनाय गैया उखैनाय गैया। जावलांदोंमोन आंनि जिउनि दिङा, बबेनिबा बारहुंखा साइक्लन सुनामि खालामलांबाय मिजिंखौ आंनि थेर बेथेर।